खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोना साननो हागौ जोंखौ माने भिडिअ लाबोथाराखै मानसि गोबाव जाखो जों बिराद जारलायाव गोलैना दंमोन नोंथांमोना एसे थाम्बनेइलाव नायनानै बा टाइटेलाव नायनानै एसे हमदांनो हादों जानो हागौ खोनासंलांदो नायलांदो जों मा हाखराव गोलैना दं मा जादोंमोन फोरमायलांनो थाखाय जों नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय चना बुरि नायलाय नायलाय नायलायलै हस्पिटालाव बिदि थाफैफेरदोंमोन थाफैफेराखै सानब्रै थानांगोन दिनै गाबोनसो खालामगोन खामानिखौ गाबोनसो खालामगोन ओमफ्राय साननै थानांगौ आरो हस्पिटालावनो माने बेयावनो रेस्ट लानांगौ बेयावनो नायबाय थागोन डक्टरा ना बुरि ओमफ्रायसो जोङो साननैनि उनावसो न'आव थांनो मोनगोन लासैनो थांसै साननैनि उनाव दिनैसो फार्स्ट फैदों दिनै मा थारिखमोन 23 मे 2024 जों MRM हस्पिटालाव फैबाय आरो क'क्राझाराव डक्टरा जाहैबाय जों नायनाया सोमखोर बसुमतारी जों थानायखौ खोन्थानि आं नै जेनेरेलावनो आरो बिदि केबिन सेबिन मोनाखै माने मा होनो ओरै खालि जुग खालियावनो मोनदों बे बुरिया ओरै दं आं बेयाव थाथ'गोन रावबो गैया नालाय ओमफ्राय हरै साइडआव दं आरो बै साइड माने बै मोनसे रुमाव दं ओमफ्राय जोंनिया बेयाव रावबो गैथ'वा आं बेयाव थागोन बुरिया बेयाव थागोन बे साइडआव दसे रेस्ट लानोसै होनबा दसेनाव लोगो मोनगोन थाथ'दो नै माखासे मुलि लाबोबाय आरो मुलि माने नै बिजि माबा माबि सुग्रा लाबोजोब्बाय बुरजाथार ओमफ्राय बेखौ बुरिखौ माबासिगोन दा गाबोन खालामगोन नालाय अपारेसनखौ ओमफ्राय दिनै बिजि माबा माबि मुलि जाहोसिगोन ओमफ्राय दायो खैथा जाखो हेद खर'खौ बिथिंनो 10ता जासिगोन नै 10तानिफ्रायनो बियो जानायबो मोनजाला लोंनायबो मोनजाला दैबो मोनलोंला आरो जेबो मोनजाला माने गाबोन साक्सेस जायागौमानि दा 10तानिफ्राय बेखौबा गाबोन मा समाव खालामगोन ना बेलासियाव ना मायाव जायखिजाया बियो जेबो मोनजाला बेसेबा घन्टा गांबाबो खुदै मन'ना थानांसिगोन आरो खुदै मन'दे बुरजा गारनाङा दे दै गांबाबो बेसेरा जेबो मोनजाला दैबो मोनलोंला जेबो मोनलाङा जानायबो मोनजाया जोंना नै बुरिनि बिसिनाया बेनो आरो ओमफ्राय हरै खालि ओमफ्राय बै रुमाव दं हरैबो खालि ओइ बाथरुम दं ओमफ्राय आंनाथ' बेड गैयामोन खालिखाय ओमफ्राय बेयावनो उन्दुथ'नोसै आरो बिदिब्ला गाबोन लोगो मोनसिगोन लोगोफोर गुड नाइट होनथ'नोसै बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय होनहरदो दे आंथ' बे भिडिअखौ उनावसो नागारगोन नालाय खालामखांनायनि उनाव साक्सेस जाखांनायनि उनाव थेवबो बोर बिदो जाहाथे मोजां हामो मोजां जाफुङो गोजोन्थों गुड नाइट मर्निं लोगोफोर नै दिनै बेरेफुंजायावनो मा होनोमोनलाय बेखौ हा केन्दुला नाम हा केनुला आं मिथिलाय लाङालै केनुलानो मथा मथि गंथामसो सुफैबाय बिजिखौनो नैयाव दोनथ'खासिगोन खोमा दिनै अपारेसन दं नालाय आयौ बिजियानो गंनै गंथाम गंब्रै गंबा 6 7 8 दासो गंथाम सेरलांबाय 8 9 10 11 आरोबा खैथा सुबावगोन हा बुवाखैलै मानो बुनांगौ ओइ रोदाया एसे सिन जादों साखायो एसेया सादों बारा गोसा सायाखैना दे लासैनो सागालाङो खोमा बुरिखौ अपारेसन खालामनो सोबाय दा आं बेखौ बेयावनो नेगासिनो आरो 2 घन्टा उनाव नै बेखौ खोन्थाफैबाय जा अपारेसन खालामनानै मोनबाय सिंनिफ्राय बेखौ खोन्थाफैदोंमोन अपारेसन खालामखांनायनि उनाव बुरिया एसे खोमाजों एसेल' आन्दाज थायोमोन आरो रायलायनोबो हाया
मोजां नायनोबो हाया, मिज्लु मिज्लुल' नायनो हायोमोन। ओमफ्राय जों माथो होब्लाथाय खर'खौ एसे एसेल' सेमावोमोन आरो। मा होनदो? बेथिंबो ओमफ्राय नै बेथिंबो ओरै सेलेन होगासिनो आरो। बिथिं मुलिफोर सोफैलाबायबाय थायो। सेलेना गंनैल'सै नै। टटेल 7 खानमोन आरो हरनिफ्रायनो होगासिनो, मैया अपारेसन जाखांनायनिफ्रायनो कन्टिनिउ सेलेन। दैबो मोनलोङा, जेबो मोनजाया नालाय। जाबाय 24 घन्टा बारबाय, 32 घन्टा जाबाय खोमा। नै बुरिया जिरायनो मोनबाय, एसे थाबायनो होदों आरो। दा ओंखायनो उन्दुसोमबाय थाबा सायो नालाय। अपारेसनाथ' मैयानो जाखांबाय। ओमफ्राय सेलेनफोरा बेखौ दासो होलांखांबाय। ओमफ्राय फिसा मोनसे दं, फिसालायनो गिदिर मोनसे दंबावो नै बेहाय। फिसाखौ होलांखांबाय नै। रायज्लायनोबो मोनबाय, दै मोनलोंबाय, ओंखामबो मोनजाबाय। नै मोननै थुना दोनफैबाय, माने मोनसेया ब्लक जादोंमोन नालाय, दा मोनसे गोदान थुफैफिनबाय आरो। हरै सेलेन होगासिनो नै गोदान थुनायाव। बे मोनसेखौ दाहाय बख'गोन होनदों आरो, आं बख'नो थिनदोंमोन नालाय, दसे उनाव बख'गोननो। नोंथांमोना साननो हागौ जे भिडिअखौ मानो फुल खालामासै। आंना मबाइला हस्पिटालावनो डिसप्ले थांना होदों, बेनिखायनो उफाय गैया भिडिअखौनो खालामनो हायासै। बेनि थाखाय निमाहा होदो। सिन्था खालामनाङा नोंथांमोन, आं नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाबोबाय थागोन मा जादों जायाखै।